सरलपारानिफ्राय दा उल्थापानियाव दा बाव बाग्लायनानै गुबुन मोनसे प्रग्राम दंबावो बे जाहैबाय पर्बतजरायाव गेदेरसिन बेनिफ्रायबो दिनै सोंलु खालामगोन सारनाव बेसेबां भारा ओमफ्राय हेलिकप्टार सार्भिस होगोन नामा इयुनाव बिटिसिआव आं फुल भिडिअ होनो थांगासिनो दङ हाग्रामा सारा सरलपारा उल्थापानि दाबनै जायगायाव बाग्लायफैदों बिनि सिगां जायफ्रा दाख्लैहाय डक्टरखौ लोगो मोनहैयाखैमोन जोंनि फार्मासियाव इउर'लजिस्ट स्पेसियल डक्टर अंकुर बिथांखौ 31 आगस्ट अर्थात 31 आगस्ट फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 2 रिंगासिम 10 o'clock to 2 PM मर्निं टू आफ्टरनून जायफ्रा लोगो हमनो इउरिननि प्रब्लेम ब्लाडारनि प्रब्लेम ओमफ्राय एक्सेट्रा प्रब्लेम किडनिनि प्रब्लेम नोंथांमोना क'क्राझार एरियायावनो बेसरगारि एरियायाव आं मैयाबो होदोंमोन आपडेट लोगो मोननायनि थाखाय थाबैनो बुकिं खालामनानै ला ओमफ्राय टाइमा अभार जायोबा बारोबा नोंथांमोना लोगो मोननाय नङा बिथांखौहाय मानो होनोब्ला टाइमलिल' फैगोन एप'ल' बायदि हस्पिटालनि डक्टर जायफ्रा प्रब्लेम दङ गोबांथार बेमार गेदेर गेदेर बेमार गोजान जायगायाव नायहैनाया गेदेर डक्टर फैनो थांगासिनो दङ थाबैनो बावहाय आंनि नामखौ बुंनानै बुकिं खालामहरनानै लाबानो जाबाय जेसेबां हायो मेडिसिन मानो खम बेसेनाव मोननो हागोन आरो ट्रिटमेन्ट गासैबो मा खालामनांगौ बाव नायनाय जागोन आरोना बिदिब्ला ससे आवगायलांसै ब्लगाव दुखु मोनो नङा होमबा उल्थापानिनि जोंना बर'फ्रा जों फैयाखै नालाय इउपिफोरजों थगायनानै लांजाजोबदोंनो जोंना सेंग्राफ्रा बुंबाय थादों आंखौ जे थांनांगौ बर' गामिफ्रा गामियाव थांनांगौ माने जोंना महिलाफ्रा दुखु मोननानै इउपिफोराव थांदों होननानै आंनो खोन्थादोंमोन फैनो नागिरो जाया आरोखि जाया दा दिनै जोङो उल्थापानियाव दाख्लैबो जोंहा मिटिं खालामखांबाय दाख्लैबो बिराद मोजां गिदिर मिटिं जादोंमोन बिनिख्रुइ साबसिन आरोबाव दिनै देरसिन मिटिंआनो जाबाय दा नोंथांमोना सयथि जों बुजिनो मोनबाय जे हाग्रामा महिलारिखौ नोंथांमोना एथ' मोजां मोनो जे खाथियाव नायनो लुबैयो खाथियाव मोननो लुबैयो गोरबोनि खोथाखौ बुंनो लुबैयो बेखौ जोङो दिनै नुसारनो मोनबाय आरोमा दा बेखायनो हाग्रामा महिलारियाबो नोंथांमोननि थाखाय समखौ होनानै दिनै बाव फैबाय नुजाफैबाय बिनि उनाव आरोबाव बै पर्बतजराव थांबावगोन बयबो बिदिनो हामफ्लायो हाग्रामा महिलारी আমাৰ ওচৰত আহিব লাগে আমাৰ গাঁৱত আহিব লাগে আমাৰ সমষ্টিত আহিব লাগে এনেকুৱা ধৰণৰ সকলে বিচাৰে সকলে বাঞ্ছা কৰে বয়বो লুबैयो बेखायनो समाया थोआ जायो थोआ जानायखाय हेलिकप्टार लानानै बेरायबाय दिनै गाखोजेनबाय आरोखि दिनै गाखोजेनबाय दा मोजां जादों नङा होमबा हेलिकप्टारखौथ' जों नुफेरामोन नङा होमबा नुफेराखैमोन ना
खथ' मोजां खामानि मावबायना दिनै हाग्रामाया नङा दे औ दा माबाबो हेलिकप्टारखौबो नायनो होबाय एथ' हाग्राबारिनि गेजेराव हेलिकप्टार बानाया खम गोरा खोथा नङा खिन्थु खम खस्थ' नङा फैनो होआ पुलिसफ्रा फैनो होआ इन्जिनियारा फैनो होआ बे हाग्रामाया लानानै फैसोमथारबाय दा पर्बतझराव थांबावगोन दा आं गोलाव बाथ्रा बुङा बयनोबो खोन्थाखाबाय सानै इतिमध्ये कास्टमबो फैनानै बुंनानै थांबावबायसो दा माने गोलाव माने बक्ताखौ खोनानो मोनबाय बक्तृता खोनानो मोनबाय आंगायलायबायसो नङा होमबा हाग्रामाया माब्ला बुंबावगोन हाग्रामा सारा माब्ला बुंगोन बेखौसो नेयाखै होमबा दा उल्थापानिया थांनाय बोसोराव जेरै भटखौ होनानै देरहाहोदोंमोन बेखौल' आं खावलायनोसै उल्थापानियाव आं मोनसे समाव जेला एनडिबिफ्रा एखेबारे ख्राब जोंखौ केम्पेइन खालामनोनो होआमोन बे समावबो जोंनो ओरैबायदि सुन्दर भट होनानै देरहाहोदोंमोन आङो एकदम आंनि गोरबोआ बायग्लिदोंमोन उल्थापानि रायजो राजाफ्रा एथ' मोजां मोनो जोंखौ एथ' मोजां मोनो जे नुवाबाबो थांनो हायाखैबाबो केम्पेइन खालामनो मोनाखैबाबो एथ' मोजां भट होदों आङो रिजाल्ट खालिनो आं गाबदों मिथिबाय आं गाबनो ओंखारनानै मेगन मोदैखौ आं हमथानो हायाखै दा थिग बिदिनो उल्थापानिनि रायजो राजाफ्रा उल्थापानिजों बाद होनानै जेनेबा गासिबो जोंनि समस्तिनिखौ बाद होनानै गासिबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा गासिबो हाग्रामा महिलारिखौ बयबो लुबैयो खाथियाव नायनो थाखाय बयबो लुबैयो अननो लुबैयो सिबिनो लुबैयो नङा होमबा नंगौना नङा दे सिबिनो लुबैयो अननो लुबैयो नायनो लुबैयो सारा बिटिसि मानसियानो मा सारा बिटिसि मानसिल' सारा आसामनि मानसिया हाग्रामा महिलारिया माबायदि लिडार बेखौ मोनथिजोबगौ होमबा दिनै जोङो मानो बिथांनि माने भटनि थाखाय मानो एथ' खस्थ' खालामबावनांगौ दे बुंनायसाय नोंथांमोनानो नेतृत्व लादो नोंथांमोनानो सोरबा जुदि इउपिपिएल खालामदोंबा थांनानै बुरखायहैदो जोंनि बयनिख्रुइबो साबसिन बिटिसिखौ सृष्टि खालामनाय हाग्रामा महिलारियानो जोंनि केन्डिडेट जोंहा मान केम्पेइन खालामबावनांगौ नोंथांमोना मानो दस्रा पार्टियाव थांनांगौ होननानै बुरखायहैदो जोंना আইমাওफ्রা আমাৰ আইসকলে সেইসকলৰ ঘৰে ঘৰে যাব লাগে যিসকলে তেওঁলোকে অভিমান কৰি পেলাই অন্য দলত যোগদান কৰিছে তেওঁলোকৰ ঘৰে ঘৰে গৈ পেলাই তেওঁলোকক বুজনি দিব লাগে বুজাব লাগে মই অনুৰোধ কৰিছো আৰু এইবাৰো যাতে উল্টাপানী অঞ্চলৰ সকলো গাঁৱৰ আইসকলে ভাইসকলে পিতৃ মাতৃসকলে সকলে যাতে আমাৰ দলৰ কাৰণে কৰ্ম কৰে কাম কৰে কষ্ট কৰে তাৰ কাৰণে মই আপোনালোকক আহ্বান জনাইছো।